जायफ्रा मिथियो दिनैनि भिडिअखौ नायाबाबो जागोन आरो जायफ्रा मिथिया नायलांबानो जाबाय माबा मोनसे बुजिना मोनगोन आरो बेनो जाहैबाय कारेन्टनि अरदाब जायखौ हिटारबो होनना बुङो दिनैनिफ्रायनो बे अरदाब पुरानाखौ बायबाय होथ'बाय मानो होनबा बिराद सान्दुं गोसा गरम उखुन्दै पुरा खस्थ' जायो ओंखाम ओंख्रि संनायाव ओमफ्राय नैबेनो जाहैबाय कारेन्टनि अरदाब लाबोबाय दिनैयो दामा अनलि 350 लोगोफोर एकदम खम रेटआवनो मोनो एड्रेसखौ आङो डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन नोंथांमोना माने बायना लायनो गोसोबाथाय लायनो हागोन गरमनिफ्राय बारग'नो हागोन जायफोरा गेस सिलिन्डार बायनो हाथ'वाखै नैबे अरदाब कारेन्टनि हिटारजोंनो ओंखाम ओंख्रि गासैखौबो संजोबनो हागोन दिनै फार्स्ट एक्सपिरियेन्स लानोसै आरो नोंथांमोन शेयार खालामलांनोसै फार्स्टआवनो जाहैबाय नै आं साहा जानग्रोबाय आरोना ओमफ्राय एसे फार्स्टआवनो एसे गोबाव नांगौ आरो एसे गुदुं जानो होग्रोनांगौ बिनि उनावसो जाननांगौ खिन्थु आङो मिथियामोन नालाय ओमफ्राय डाइरेक्ट जानखादों खिन्थु एसे गोबावै नेनांदों आरोना नोंथांमोना मैगं हानायनि सिगाङावनो बेखौ हिटारखौ लगायना दोनथ'बानो जाबाय जुदि बायनानै लाबोयो बिनि उनाव आरोना गोबां हेल्प होदों आरोना दिनैयो आङो गेस बायनो हाथ'वाखै नाथाय बे कारेन्टनि हिटारजोंनो आङो ओंखाम ओंख्रि संनानै जाबाय नोंथांमोननोबो देखायलांनोसै बै सिङाव जिथुनिखि स्प्रिं दं बेयावल' फोनांनाङा दै जा माबा जा बाखि सब माने दांनो हाजोबो इउज खालामनो हाजोबो आरोना जेबो प्रब्लेम जाया जेबो उसुबिदा जाया आं सानदोंमोन उसुबिदा जागोन होननानै खिन्थु जाया आरोना लोगोफोर जेबो जाया मानो होनबा आदामोना बाजैमोना अलरेडि बेखौ इउज खालामबाय थाखायो दिनैयो मथा मथि 10 बोसोरसो जाबाय बिथांमोना बे बुस्थुखौ इउज खालामनाया नाथाय आङो सिगाङावनो लाबोनानै सानदोंमोन नाथाय लाबोनो हायियावहाय थाथ'दोंमोन नाथाय दिनैयो लाबोथारबाय ओमफ्राय नोंथांमोननोबो शेयार खालामबाय जुदि नोंथांमोननोबो नांगौ बे हिटारखौहाय बेंटलाव मोनगोन नोंथांमोना एड्रेसखौ होनानै दोनगोन नायनानै नोंथांमोना थांनानै लायना फैनो हागोन बाजैमोनखौ नुदो आरोना आङो ओंखायनो लाना फैदों आंबो नांगौ बे बुस्थुखौ होननानै आरोना ओमफ्राय नै जानगासिनो मोन्दांथिया एकदम पुरा गरम ना एकदम गोलोम फुजुलायनाय अरदाब खाथियाव थानानै गोसोम सोमखे जाजोबलायबाय गोदौबाय लोगोफोर नै गोदौबाय नै गुदुं जानाय लोगो लोगो थाबैनो गोदौबाय आरोना मोजाङानो बेसादा 350-100आवनो बेबायदि बेसाद मोनो जेराव जों ओंखाम ओंख्रि फोमोननानै जानो हायो आरो लोगोसे जेराव मेरावबो लांफानोबो हाबावगोन आरोना लोगोफोर दिनै ना एवनानै जानोसै बेयाव फार्स्ट टाइम आरोना बे अरदाबावहाय गिबि खेबनि थाखाय ना फ्राय एवनानै नाजों माने ओंखाम जानोसै जोंहा बे अरदाब गोदानाव माने हिटार गोदानाव आरोना दानिया नोंथांमोना फोरमायहरदो माबायदि मोनखो नोंथांमोनाबो लुबैदों नामा बेखौ लुबैदोंबा आं एड्रेसखौ होनानै दोनगोन बेंटलाव मोनो बेखौ बिराद इजि माने गेसनि गोनांथि गैया फैसा हरनायनि गोनांथि गैया नोंखौ कारेन्ट बिलालाय हरनांसिगोन उफायथ' गैया अब्लाबो गेसनि दामा जिबायदि दाम नङासै होमबा नायलांदो दुंबाय नै साराया होखाजोब्बाय आंनि संनायनि आइडियासो आं नाया देरो नालाय ओंखायनो थेवबाबो आं प्लास्टिकजों हमसैलै आरो मोनसे खोथा बहायनाया इथा नङाबा अन्थाइ बेबायदियाव बहायनांगौनो आरोना दंफां बा औवानि बेसाद बेफोरबाव बहायनाङा ओमफ्राय नै आइया जिहेतु लोमजाबाय दङ मैगं गोथां जानो नायखाय आइनि थाखाय एक्सट्रा संनानै होबाय ओमफ्राय जोंनि थाखाय दालि ना फ्राय एवबाय आइनि थाखायबो एवदों नाखौबो जोंनिबो ओमफ्राय नै दालि ओंखाम अलरेडि मोनखाजोब्बाय एबार मोनबानो जानोसै होमबाना नोंथांमोना माबायदि मोनखो दिनैनि भिडिअखौ कमेन्ट बक्सआव फोरमायहर होमबा नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाद'दो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै गोजोन्थों।